गेजेराव मानगोनां गुलसान बर' दङ। दा बिथांखौ जोङो दोंसे मेथाइ रोजाबनो थाखाय खावलायनाय थादों। दा बिथाङा दोंसे मेथाइ रोजाबनायनि सिगां जोङो बिथांखौ बरायना लाग्रोगोन गांसे बिहु फालिजों। दा आङो बिथांखौ गांसे आर'नाइजों माबाजों बिहु फालिजों बरायना लाग्रोनाय जाबाय। मेथाइ दोंसे खननो हागोन नामा? हागोन। अब्ला दायो नोङो मेथाइखौ रोजाबनानै होनो हासिगोन। जों खोनासंनोसै आरो रायजो राजाफोरखौबो एसे खोनासंहोदो, गोसोफोरखौ गोजोन होदो। आंनि आइया पापाया आंखौ अनो, जोबोर अनो। आंनि आबै आबौआ आंखौ अनो, जोबोर अनो। हाया आं बावनो बिसोरनि अननायखौ, हाया आं नागारनो आइ पापाखौ। हाया आं बावनो बिसोरनि अननायखौ, हाया आं नागारनो आइ पापा। मुन्दै, नोंनि माइया बेसेबां? 10 ना मोनथाम? एखिनि होमबालाय माइया जाजोब्बायनि उनाव जों फिल्म बनायबाय थागोन। नोंथांमोना मोजां मोनबानो जाबाय। भिडिअ खालामदों नालाय बारा जाबायब्रा बेमारा। যাবলৈ মন যায় বান্ধৈ নাগালেণ্ড কহিমা। ঘামত তিতা কঁকালটিয়ে কৰেহি আমনি, চকুত চকু পৰিলে হয় মন খেলি মেলি। অতায়া কৰিনে অতায়া জ্বলিনে পাহাৰৰ ডালিমি, এনে লাগে তাইকে পাতিমে বিয়াখনি। বগী বগী ছোৱালীৰ পাবলৈ মহিমা, যাবলৈ মন যায় বান্ধৈ নাগালেণ্ড কহিমা। बहा थांब्रा? Wow. Để xuống lên đi. Yeah, mà thích ăn này lấy. Đây này. Sutari ini nama. Mana ini? Mana? Nya. Hah? Mau tadi. Nah.